लामाया देन्जार गुवाहाटिनिया खना खनला बिजों थांनांगौ बेरायहैदो र' वा लामाया देन्जार अखा हाबाथाय फैनो हाया नैबे लामाजों ओरैबायदि देन्जार जों बे हाजोथिं बेरायहैगोन आरोना ओरै सहा गाइस लोगोफोर नै लोगोफ्रा सासेया फन रायलायगासिनो नैबे मोनसे कम्पानि नैबे फुख्रिया फुल जायो दै लोमबाथाय ओरै लामा दंना दोंसे बरिया साफा सिगुन बागान सारि सारि नैबे एल.पि. स्कुल नामा एल.पि. स्कुलानो मा नाम मोनथायब्रा हारसासो जाबायब्रा आखराबो फरायनोबो रोङा गोरोंद्राय जाबाय जोंबो गथ'फ्रा गेलेगासिनो हाजो दंहैयो नै गारिया मोनबायानो हाजोआ मोनहांबायानो माथो मोनहांबाय मोनगासिनोसै आरो दखानफ्रा जों थांगासिनो दं आरोना बेरायनो ओरैजाय टार्निंआव गिदिंनाय जायो बे लामाया माने गिसिथाबाय थायो होमबा बे माबाजोंहाय बुस्थुआ बियो माने गिसिथाबाय थायो होमबा माबालै मा होनो दै माबायाव बावलांबायना बे गारिखौ मा होनोमोनलाय गिदिरालै जाम्पार गिसि अन्थाइ बाला लाङोना गिसि जायो दैया सेरमायो बेनि थाखाय गिसिथाबाय थायो कम्पानियाबो मोनसे गिदिरथार रड कम्पानि नामाथाय नैबो BJP 100 सानजाब दंलायलाङो प्लासबो दंलायलाङो कम्पानि गिदिर कम्पानियालाय बहुद गिदिर गिदिर दं नै गोदान बिल्डिं नुदो जादों
बेबो एसे दावखोनाय जायगानि नामानो ब्रह्मपुत्र इन्डास्ट्रि पार्क बावसो वा दामिलै गारिया नेसनेल डिस्ट्रिक्ट बेबा मालै पुलिस थानासो माथो न' अरुणाचल बायदि जायगाया डेन्जार नै आर्मिनि ट्रेनिं सोलोंग्राया दुरुङा बुदावना खालामग्राया गिंग्रायनाय लामा कम्पानिया बेबो गिदिरथार गाबाय wow ini jaga apa hasil JCB hasilku जावखांदो wah बरिया कम्पानि बियो जाम्पारजों लायदों गोजौ वा जायगाया स्टेन्डार्डलै बरिया साना हाबां हाबां जोंना नै सारा सिगां सिगां थाबायगासिनो अरथारजोबजागोन माथो बिसोरो गैया खोमालै मा थांगोनब्रा ओरैजाय गगाल थांगोन गैया खोमाथो ओइ गेटआ कम्पानिया नाम इन एड्रेस of the unit MS Comdi Igro Port Lohani खोमालै लहानिलै बेखौनो गिदिरानो इबो खदालफोरखौसो एग्र नुलाबायो मानि गिदिं बेरायगासिनो आरो एकदमबारे गिदिर गिदिर नै बे लामाजों थांगासिनो थाङो बाक्सबो लानो बावबाय हाद्रि मोनजाबाय थाबायगासिनो मोनसे कम्पानि मा कम्पानिफ्रा नै पेट्रल इन्जिन्स बानायग्रा नामाब्ला नंगौ दा माथो मायाबो फिसा फिसा माबा बुस्थु बानायदों हनै न'नि टाइल्सफोर बायदिसिना बानायो नै जाम्बो
थिं कम्पानि थिं बुरजा itu wah izin मा मोनहैगोन हा izin थांबा मा मोनहैगोन थांनाय नामा वाव थांनायनिथ' इजों ससे थिं कम्पानि वा नै जों गाखोलांसै जोङो मस्थ' गोजौ गाखोगासिनो दं जों मानसिफ्राबो गाखोगासिनो जों कम्पानियानो दं नामा इथिंबो मोनसे वा माबा मस्थ' गिदिरसो बिल्डिं नुबायलै जोङो माथो अफिसारफोर थाग्रासो नामा गिदिर दं माथो क्वार्टारफोरसो नामा क्वार्टार जागोन रुम बेयाव साफैनो मोननांगौमोन लामाया बा बेबो मोनसे कम्पानि नै आयरन नोगो सिला काटामु प्लास्टिक बायदिसिना लाबोनायखौ बेयाव माबा खालामो तयार खालामो तयार टार्निं बे हाजोखौनो जावखाबाय माने न' लुसिनदारियाव मोनसे गोदान बानायहांदों वाव मोलेले सिनबाय माथो जायगायानो देन्जारलै ओजोंबा मा मोनहैयोलै न' थांला न' बेनिफ्राय नै बेनिफ्राय थांला जोङो थांबालाय ओरै मोनबाय थागोन बरिया